खुलुमबाय स्टुडिअ दं आङो राकेश रामसियारि बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे हानजाया बे समाव आसामनि सोलोंथाइ मन्थ्रि बिथां रनज पेगु बिथांखौ लोगो हमैदों आसामनि मन्थ्रि बिथां रनज पेगुखौ बिटिआर गोजोन गोरोबथानि 6.3 दफा बायदि बे समाव गोबां बे 6.3 दफायाव थानाय जे आयदाफोरखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिजों लोगोसे गाहाय नेहाथारि बिथांमोना गुवाहाटीआव सोलोंथाइ मन्थ्रि बिथां रनज पेगुखौ दिनै लोगो हमैदों। लोगो हमहैनायनि जे गुबै आयदा बे समाव मोन जिब्रैता गुबै आयदाखौ लानानै बे समाव सोलोंथाइ मन्थ्रिनिसिम दाबि खालामदों एबा बिटिआर गोजोन गोरोबथानि 6.3 दफा बायदियै बे समाव सोलोंथाइनि माखासे जेंनाफोरखौ मावफुंनो थाखाय आसामनि सोलोंथाइ मन्थ्रि बिथां रनज पेगुखौ खावलायदों। नोंथांमोननो फोरमायनो थाखाय आखायाव लादों जे बे समाव मोन 14टा आयदाफोराव मा आयदाफोरखौ लानानै बे समाव सोलोंथाइ मन्थ्रिनिसिम दाबि खालामदों एबा आर'जलाइ गथायदों एबा मेम'रेन्डाम गथायदों फारि फारि फोरमायनो थाखाय आखायाव लादों। गिबि दाबि बायदि बे समाव दङ जे बिटिआर गोजोन गोरोबथा बायदि आसाम सरकारा बिटिएडिआव गायसनजानाय फरायसालि आरो फरायसालिमाफोर आरो बिटिएडिनि बाहेराव बड' मिडियामनि फरायसालिफोरखौ जर'खा गोनांथि बादियै हादोरसायारि खालामनो थाखाय राहा लागोन एबा सोरखारि खालामनो थाखाय राहा लागोनखौ बेवहाय दाबि खालामदों। हादोरसा सरकारा जर'खा नोजोर होनानै बिटिएडिनि बायजोनि फरायसालिमाफोराव बर' बिफानफोराव लेक्सारार थिसननो थाखाय राहा लागोन आरो बे दाबिनि गेजेरजों बाथ्रा बुंथिदों जे बिटिसिनि बायजोनि फरायसालिमाफोराव लेक्सारार थिसननायनि थाखाय बे समाव जर'खायै राहा लानो थाखाय खावलायदों सोलोंथाइ मन्थ्रिनाव। आरोबाव लिरबावदों 2 नाम्बार एबा दाबि नाम्बार 2आव दङ बड' बिजोंनि फरायसाफोरनि थाखाय अंगनबादि मिरुफोरनि थाखाय बड' रावाव फरा बिजाब होनाय आरो बेनि अनगायैबो जे बड' मिडियाम फरायसालिफोरनि जे बे समाव अंगनाबादि सेन्टारफोराव बर' रावनि एबा बड' मिडियामनि फराफारि थिसननायनि थाखाय एबा होनायनि थाखाय दाबि खालामदों सोलोंथाइ मन्थ्रि बिथांनाव। 3 नाम्बार दाबि बिटिआरनि बायजोआव बर' बिजोंनि थाखाय जर'खा गुदि टेट एलपि आरो इउपि खुंथाय आरो लांदां मासिनि बेरेखायै फोरोंगिरिफोरखौ थिसननाय जर'खायै एबा स्पेशेल टेट खुंनांगौनि थाखाय दाबि खालामदों दुलाराय बर' फरायसा आफादाव बिटिसिनि बायजोआव थानाय बर' बिजों एलपि आरो इउपिनि थाखाय बे समाव फोरोंगिरि स्पेशेल टेट खुंनानै बे समाव फोरोंगिरि थिसननो थाखाय दाबि खालामदों दुलाराय बर' फरायसा आफादा। 4 नं दाबि 79 नम्बरफोराव मासि सोरजिनाय आरो फोरोंगिरिफोरनि थिसनथाय होनाय EGSआ सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लानि मोननै फराफारिखौ सिगांनिफ्रायनो सरासनस्रा फरायसालिसिम सोलायनाय जाबाय आरो बेनि अनगायै 79 नम्बरफोराव मासि सोरजिनाय फोरोंगिरिफोरनि थिसनथाय होनाय EGSआ सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लानि मोननै फरायसालिखौ सिगांनिफ्रायनो सरासनस्रा फरायसालिसिम सोलायनाय जाबाय एबा बेखौ आपग्रेडेशन खालामनाय जाबायखौ फोरमायथिदों। 5 नम्बर दाबि बिटिआर एबा आसामनि गं 40 गोजौ थाखोनि हायर सेकेन्डारि बड' मिडियाम फरायसालिफोरनि थाखाय पिजिटिनि मासि सोरजिनाय आरो पिजिटिनि थाखाय एबा बिटिआर एबा आसामनि गं 40 गोजौ थाखोनि हायर सेकेन्डारि बड' मिडियाम फरायसालिफोरनि थाखाय पिजिटि पोस्ट ग्रेजुएट टिचारनि मासि सोरजिनायनि थाखाय दाबि खालामदों दुलाराय बर' फरायसा आफादा। गं 61 हायर सेकेन्डारि फरायसालिफोरखौ बे समाव आपग्रेडेशन खालामनाय जेराव सिगाङो 100टा बे समाव लिस्टखौ एबा फरायसालिनि लिस्टखौ होखादोंमोन आरो बेनिनो 61टा फरायसालिफोरखौ बे समाव एबा हायर सेकेन्डारिखौ बे समाव आपग्रेडेशन खालामनायनि थाखाय दाबि खालामदों दुलाराय बर' फरायसा आफादा। आथिखालाव उदालगुरि फरायसालिमानिफ्राय सोलिफुबाय थानाय बड'लेण्ड मुलुगसोलोंसालि उदालगुरि केम्पासनि थाखाय
फोरोंगिरि आरो फोरोंगिरि नङै मावफारियाफोरनि मासि सोरजिनाय आरो दैफां नलबारियाव गोदानै केम्पासनि बिल्डिं बेखेवनाय आरो बेनि अनगायैबो जे आथिखालाव अदालगुरि फरायसालिमानिफ्राय सोलिबाय थानाय बड'लेण्ड मुलुगसोलोंसालि अदालगुरि केम्पासनि थाखाय फोरोंगिरि आरो फोरोंगिरि नङै मावफारियाफोरखौ मासिखौ थिसननाय एबा सोरजिनाय आरो दैफां नलबारियाव गोदान केम्पासनि बिल्डिं बेखेवनायनि थाखाय दाबि खालामदों दुलाराय बर' फरायसा आफादा 9 नं दाबियाव दङ बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि सा 69 फोरोंगिरि नङै मावफारियाफोरनि मासिखौ गनायथि होनाय बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि 69 नौ फोरोंगिरि नङै एबा नन टिचिं स्टाफ बेखौ बे समाव बिथांमोननि जे मासि बे मासिखौ थिखानाय एबा बे समाव मासिखौ गनायथि होनाय एबा रेगुलार खालामनायनि थाखाय दाबि खालामदों सा 34 फोरोंगिरि थिसननाय थांनाय 3 बोसोरनिफ्रायनो थाखानाय हादोरसा सरकारनि रस्टारजों लोगोसे गनायजानाय मासिनि बेरेखायै बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि फोरोंगिरिफोरनि फोरोंथाय होनाय आरो बेनि अनगायैबो सा 34 फोरोंगिरि एबा फोरोंथाय थिसननाय आरो थांनाय 3 बोसोरनिफ्रायनो थाखानाय हादोरसा सरकारनि रस्टारजों लोगोसे गनायजानाय मासिनि बेरेखायै बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि फोरोंगिरिफोरनि फोरोंथाय होनाय बे आयदाखौ बेवहाय थिसनदेरनाय जादों 10 नम्बर दाबि बाक्सा बालिपारा हरिसिंगा आरो कयला मयलानि सोरखारि मडेल डिग्री फरायसालिमाफोराव गासै मोनथाम मासि सोरजिनाय आरो बड' बिफानाव प्रफेसारफोरखौ थिसननाय आरो बेनि अनगायैबो बाक्सा बालिपारा हरिसिंगा कयला मयला सोरखारि मडेल डिग्री फरायसालिमाफोराव गासै मोनथाम मासि सोरजिनाय आरो बड' बिफानाव प्रफेसारफोरखौ थिसननाया आजिरा मोननाय बिबुंगोरानि सोलाय थाखानाय उथ्रिसारनाय बिजाथिफोरनिफ्राय जानांगौ मानोना बर' बिफानाव आजिरा मोननाय प्रफेसार गैया आरो बेवहाय मोनसे लिरखादों जे जाय थिसनजानाय आजिरा मोननाय बिबुंगोराफोरनि सोलाय थाखानाय उथ्रिसारनाय बिजाथिफोरनाय जानांगोन होननानै बाथ्रा बुंदों मानोना बे समाव बर' बिफानाव आजिरा मोननाय प्रफेसार गैया होननानै बाथ्राखौ मख'खादों 11 नं दाबियाव दङ माजबाद कलेजनि बड' डिपार्टमेन्ट बे बड' डिपार्टमेन्टआव 7 पस्टखौ क्रिएट खालामनो थाखाय दाबि खालामदों मानोना सेंसन प्रभिन्सियेलाइज 2013 मायथाइयाव जाखांनायनि उनावबो बड' डिपार्टमेन्टखौ बै समनिफ्रायनो रानिं खालामबाय दङ होननानै बाथ्रा बुंदों आरो जायनि थाखायनो बे 7नि जे बड' डिपार्टमेन्टनि जे पस्ट बे पस्टखौ क्रिएट खालामनो थाखाय दाबि खालामदों दुलाराय बर' फरायसा आफादा सुरपथार फरायसालिमा आरो जनाय गार्लस कलेजाव मोननै मासि सोरजिनाय आरो आद्रा थानाय मासिफोरखौ बिटिआरनि बायजोआव बड' एमआइएलनि थाखाय 10 फरायसालिमाफोराव सोरजिनाय मानोना बे फाइला रांखान्थियारि बिफानाव सोलिगासिनो दं एबा रानिङै बे समाव बिथांमोननि खामानिया सोलिबाय दं होननानै बाथ्राखौ बुंथिदों जे सुरपथार फरायसालिमा आरो जनाय गार्लस कलेजाव मोननै मासि सोरजिनाय आरो आद्रा थानाय मासिफोरखौ बिटिआरनि बायजोआव बड' एमआइएलनि थाखाय 10 फरायसालिमाफोराव सोरजिनाय मानोना फाइला रांखान्थि बिफानाव एबा आसामनि फाइनान्स डिपार्टमेन्टआव बे सोलिगासिनो दंखौ फोरमायथिदों लोगो मावख'आरि रावाव 8थि फारिलाइ रावनि थाथाय आरो बाहायनाय आरो बे समाव 8थि फारिलाइयाव जे आसामनि लोगो मावख'आरि राव महरै बे समाव बर' रावखौ थिसनदों आरो बेनि बेलायावबो दाबि खालामदों दुलाराय बर' फरायसा आफादा मा दाबि नोंथांमोननि गेजेराव फोरमायनो थाखाय आखायाव लादों आसाम जुडिशियेल सार्भिस ग्रेड 3 आनजादाव 50 नम्बरनि बड' रावनि पेपारखौ सोफादेरनाय बे समाव दाबि खालामदों आसाम जुडिशियेल सार्भिस ग्रेड 3 नि आनजादाव 50 नम्बरनि बड' रावनि पेपारखौ सोफादेरनो थाखाय दाबि खालामदों बर' रावनि लेखा बिलाइखौ सोफादेरनाय बावैसो फोसावजानाय गुवाहाटी गोजौ बिजिरसालिनि खुंजानाय जिल्ला बिजिरसालिनि जुनियर एडमिनिस्ट्रेटिभ एसिस्टेन्टआव 20 नम्बर सोफानाय एबा बेवहाय बर'नि जे कुइसन पेपार 20 नम्बरनि बेवहाय सोफादेरनो थाखाय
दाबि खालामदों दुलाराय बर' फरायसा आफादा थारैनो बिटिआर गोजोन गोरोबथानि 6.3 दफा बायदि बे समाव आसामनि सोलोंथाइ मन्त्रि बिथां रनज पेगुखौ लोगो हमनानै बेफोर गासै मोन 14टा दाबिनि सायाव गोलावै सावरायनाय जानायखौ जों मोनथिनो मोनदों आरो बे हाबाफारियावनो बाहागो लादोंमोन दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिथां दिपेन बर', दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि करिन्द्र बसुमतारी, दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो आफादगिरि बिथां खोरोमदा वारि, उमेश दैमारी, सोलोंथाइ नेहाथारि बिथां सोमावसार बसुमतारी, लोगो सोलोंथाइ नेहाथारि बिथां बिश्वजित नार्जारी बिथांमोना बाहागो लादोंमोन आरो बेनि उनाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिथां दिपेन बर' बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव रोखा फोरमायथिदों जे बे समाव जे मोन 14टा दाबिफोरखौ लानानै आसामनि सोलोंथाइ मन्त्रि बिथां रनज पेगु बिथांजों गोलाव सावरायनाय जादों आरो फिथाइ थाइथाव सावरायनाय जादोंखौ फोरमायथिदों बिथां दिपेन बर' बिथाङा। 2 ডজন সমস্যা আছিল যোৱা দীঘলীয়া সময় ধৰি। ইয়াৰ পিছত আহি আজি আমি 1 ডজন সমস্যাক লৈ পেলাই আলোচনা কৰিলো, কাৰণ 1 ডজন সমস্যা সমাধান হৈ গ'ল আগত। তো আমি আহ্বান জনাইছিলো যে বৰ্তমানৰ চৰকাৰে শিক্ষাৰ ওপৰত যেহেতু গুৰুত্ব সহকাৰে তেওঁলোকে কাম কৰিছে, বড়ো মাধ্যমৰ যিমান সমস্যা আছে যিখিনি পেণ্ডিং আৰু এইটো প্ৰাপ্য অধিকাৰ ৰাইট টু এডুকেশ্যন এক্টৰ অধীনত, তো এইখিনি সমস্যা সমাধান কৰিব লাগে। মূল দাবী কেইটাৰ ওপৰত আছিল যে 6.3 যি ক্লজ আছিল বড়ো চুক্তিৰ, সেইমতে বিটিআৰত থকা স্কুল আৰু কলেজ, বড়ো মাধ্যম, অসমীয়া মাধ্যমৰ অন্য মাধ্যমৰ বিদ্যালয়খিনি প্ৰাথমিকৰণ কৰিব লাগে আৰু বিটিআৰত বাহিৰত থকা বড়ো মাধ্যমটো প্ৰাথমিকৰণ কৰিব লাগে। এই বিষয়টো লৈ পেলাই দীঘলীয়া আমি আলোচনা কৰিলো, কাৰণ যোৱা বিধানসভাত অসমত 2025 প্ৰাথমিকৰণ বিধেয়ক এটা অনা হৈছে আৰু এইটো পাছো কৰা হ'ল, কিন্তু সেইমতে আমাৰ বিদ্যালয়খিনি তাত মানে অন্তৰ্ভুক্ত নহয় বা বহুতো বিদ্যালয় ইয়াত ৰৈ যায়। এইটো এটা একৰ্ডৰ স্পিৰিট আছিল। তো এই বিধানসভাত আমি দেখিবলৈ পালো যে শিক্ষামন্ত্ৰী ডাঙৰীয়াই বিটিচি কৰিবলৈ অধিকাৰ দি আছে, যিহেতু ই ট্ৰান্সফাৰ্ড ছাবজেক্ট। তো ইয়াৰ কাৰণে আজি আমি স্পষ্ট এটা নীতি তৈয়াৰ কৰিলো। 6.3 আধাৰত বিটিচিয়ে এটা নতুন মানে এমেণ্ডমেণ্ট এক্ট বনাই পেলাই প্ৰাথমিকীকৰণৰ প্ৰক্ৰিয়াটো তেওঁলোকে ত্বৰান্বিত কৰিব আৰু ৰাজ্য চৰকাৰে সকলো দিশত সহযোগিতা কৰিম বুলি আমাক আশ্বাস দিছে। আৰু শিক্ষামন্ত্ৰী ডাঙৰীয়া শীঘ্ৰেই মানে অতি শীঘ্ৰেই বিটিচিত আহি পেলাই বা বিটিআৰত আহি পেলাই কোকৰাঝাৰত তেওঁ এটা মিটিং বহিব, য'ত আমাকো আমন্ত্ৰণ জনাব, বিটিচি কাউন্সিল থাকিব আৰু তাৰ দ্বাৰা এই কামখিনি আগবাঢ়িব। বিটিচিত বাহিৰত থকা বড়ো কছাৰী কাউন্সিল এৰিয়াৰ যিখিনি বিদ্যালয়, এইটো BKWSCক তেওঁলোকক ন্যস্ত কৰি পেলাই কি ধৰণে প্ৰক্ৰিয়াটো নিব পাৰে আৰু কাৰ্বি আংলঙত থকা বিদ্যালয়খিনি কেনেকৈ আগুৱাই নিব পাৰে, তাৰ কাৰণে শিক্ষামন্ত্ৰী ডাঙৰীয়া আমাক প্ৰতিশ্ৰুতি প্ৰদান কৰিছে। এটা প্ৰয়েক্টিভ এটা ষ্ট্ৰেটেজি ওলোৱা হৈছে। ইয়াৰ বাদেও যিখিনি ক শ্ৰেণীৰ আমাৰ পাঠ্যপুথি, বড়ো মাধ্যমত অংগনাবাদী চেণ্টাৰৰ পাঠ্যপুথি, ইয়াৰ ওপৰত আলোচনা হ'ল। স্পেচিয়েল টেট আউটচাইড বিটিআৰ বড়ো মাধ্যমত অতি শীঘ্ৰে অনুষ্ঠিত কৰিবৰ কাৰণে আমি দাবী জনাইছিলোঁ আৰু আগন্তুক 20 দিনৰ ভিতৰত অসম চৰকাৰে টেট অনুষ্ঠিত কৰি মানে এডভাৰটাইজ কৰাৰ কাৰণে তেওঁলোকে আমাক প্ৰতিশ্ৰুতি প্ৰদান কৰিছে। আৰু বিশ্ববিদ্যালয় মহাবিদ্যালয় পৰ্যায়ত পষ্ট ক্ৰিয়েশ্যনৰ কথা আছে, 60খন বড়ো মাধ্যমৰ হাই ছেকেণ্ডাৰী আপগ্ৰেডেশ্যনৰ কথা, এডুকেশ্যন গেৰাণ্টি স্কিমৰ শোণিতপুৰ জিলা, বিশ্বনাথ জিলাৰ বিশেষ স্কুলত শিক্ষক নিযুক্তিৰ কথা আৰু আসাম জুডিচিয়েল ছাৰ্ভিচত 50 নম্বৰ AGS পৰীক্ষাত 30 নম্বৰ মানে এডমিনিষ্ট্ৰেটিভ জুনিয়ৰ যি এছিষ্টেণ্টৰ পৰীক্ষাত, এই গোটেই বিষয় 14টাকে যি বিষয় আমি আজি আলোচনা কৰিলোঁ। আলোচনা যথেষ্ট গুৰুত্বপূৰ্ণ আছে। আলোচনাৰ যিখিনি সিদ্ধান্ত লোৱা হ'ল যথেষ্ট ফলপ্ৰসূ আৰু আলোচনা ভাল হোৱা বুলি আমি কৈছোঁ। এইকাৰণে কৈছোঁ যে এই চৰকাৰৰ এই সময়ত সকলো দিশটো সামৰি পেলাই বড়ো মাধ্যমৰ সমস্যা মানে মোটামুটি শেষ পৰ্যায়ৰ সমাধান কৰিবৰ কাৰণে আজি আমি ৰনজ পেগু ডাঙৰীয়াক, শিক্ষামন্ত্ৰী ডাঙৰীয়াক আমি আহ্বান জনাইছোঁ। তেওঁ প্ৰতিশ্ৰুতি প্ৰদান কৰিছে যিমান পাৰোঁ আগন্তুক 2 মাহত
প্ৰায়বিলাক সমস্যা নিষ্পত্তি কৰিম বুলি তেওঁ আমাক আশ্বাস দিছে।